नै नानिया स्कुलाव थांनो ओंखारदों जोंहा सानजौफुनि अमा आदार होबाय आंहा लोगोफोर। हाय लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सुनाफोर आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै। लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय। नै आङो दा दाउ मासे हमनानै लाबाय आरो नै दाउ बेदर जानोसैलाय। नै दाउला देखुरा आरो लोगोफोर नै आथिं गोमो मोस आरो दाउला देखुरा नै आङो दा संनाय खावनायखौनो स्टार्ट खालामग्रोनोसै आरो नोंथांमोनहा अननानै बायाबा नायना होलांदोलाय। ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायसनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हरदो ओमफ्राय लाइक कमेन्ट होलांदो आरो। नै आङो दा संनाय खावनाय स्टार्ट खालामसै। नै दा आङो दाउ हमनानै लायबाय आरो दाउ मासे नै अजनथार गिलिरथार सुदो लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दालि जल बानायनोसै लोगोफोर। नै दालि सुनानै लाबाय आङो। नै दालि जल ओमफ्रायो दाउ फ्राय खालामसै आरो लोगोफोरनि। आं दा दालिखौ रुग्रोनानै लानोसै। दाउखौ दासो गोदागासिनो आरो गुमैया। दालि रुग्रोनोसै आरो दालि जल आलु दाउ फ्राय खालामसै। मा होनदों गथ'आ मा लाना फैयो सिनिसो दाख्लै अम होननायनि फुजानि सिनि आग्लायनायसो बेयो। अम मोननाय नोंलाय दालि रुनानै दोनग्रोबाय लोगोफोर। लोगोफोर आङो दालि रुनाया रुइबाय आरो आङो थाव सेरनोसै। नै ओरैजाय थाव फुदुंनानै लाबाय। सामब्राम सेरनोसै दालिनि। सामब्राम एवनाय जाबाय लोगोफोर। आङो दालियाव हरनोसै। दालिखौसो जों लोगोफोर दसे खोबहाबनानै दोनसै। माने मोनसिगोनबा लोगोफोर दालिया आंना। दालिखौ थाव सेरबाय आङो लोगोफोर। थाव सेरनानै दोनबाय। एबार बेदर एवनोसै। बेदरखौबो गोदाखांबाय आरो नै दाउ बेदरजों आलु एवनोसै। दाउआ लांथियाब नालाय नै बेदराबो एसे बुरजायैनो ओंखारदों आरो लोगोफोर। एवनोसै एबार ओरैजाय दाउ एवनोसै ओरैजाय। सामब्राम एवनाया जादों होननानै दालिया मोनबाय लोगोफोर। लोगोफोर दाउ एवथ्रमनाया जाबाय आंना दैजों दाउ फ्राय। बुरजाखाथाय बेदरा लांथियाब। आलु एसे आलु होनोसै आङो। लोगोफोर आलुजों दाउआ मोनबाय आंना।
आलुजों दाउ फ्राया नै बेहाय आलुजों दाउ फ्राय दालि जलल' लोगोफोर। लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा नै आलुजों दाउ नै दालि जल नै ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै सनाफोर। नै नानिया स्कुलाव थांनो ओंखारदों जोंहा नानिखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों आं नै फैदो मा नों थाबायनो हाखागोन दा नै स्कुलाव थांसै फैद' नै स्कुलाव थांनो ओंखारदों नानिया जोंना स्रियाया थु थाबाय थु दायो लामायाव बामहैगोन आं स्कुलाव थांनो ओंखारदों आरो गथ'फोरनि स्कुलाव अंगनाबादिनियाव थ' नों थाबायनो हागोन दा नों ख'खौ होनगोन नै थु ओइनै आमाइनि गारियाव सौदावगोन दादां गाज्रिसो हाब्रु नांनायसो नै स्कुलाव थांनो ओंखारदों लोगोफोर गारि दादां लेथ्रासो हाब्रु नांनाय ख'ख' होननाया बेखौ दां नामा नै थांगासिनो थांसै जोंना स्रियाना स्कुल गबाय लोगोफोर नै स्कुलनिफ्राय फैबाय जोंहा नों ख'ख' होनदों ख'ख' होनदों स्कुलाव ए आब'मोनहा स्कुल गथ'वाखै नै नानिना गबाय दादा मोनहा गथ'वाहाय नोंनासो गयो नोंना दसेनो गयोना जोंहा स्कुलनिफ्राय फैबाय ने नानि नानियाबो ख'ख' होनहैदोंमोन दिनैहाय जोंहा थाबायगासिनो नानिखौ स्कुलाव दोनलांदोंमोन आङो सोरो आब' मोनहा गवाखैहाय मोनहा गथ'वाखै आब'मोननि स्कुला ओइलाय गथ'वाखै नै आब' मोनहा ख'ख' होनगासिनो नोंना गबायना मा माबे दे ओंखारदो नै जोंहा न' मोनफैफिनबाय लोगोफोर नानिखौ दोनलांनाया दे ओंखारदो न' मोनबायना लोगोफोर नै आङो दा नानिखौ दसे स्कुलाव दोनलांनानै फैफिनबाय आरो नै आं दा नानिखौ ड्रेस चेन्ज खालामनानै होनोसै ड्रेस चेन्ज खालामखांबाथाय आङो सानजौफुनि अमा आदार होयोसै आरो लोगोफोर नानिखौ दसे स्कुलाव दोनलांदोंमोन आङो नै गावहासो खुनो नागिरबाय आरो आं सोलायना होनो नागिरबा गावहासो गोरों जाथारबाय सानजौफुनि अमा आदार होबाय आंहा लोगोफोर सानजौफुनि अमा आदार होबाय आंहा मासे उन्दुगासिनो आराम गेरला गबनो माखासेयाल' जादों आयु माखासेयाथ' नै मेसो जागासिनो माखासेया गाइखेर जागासिनो आदार बारा जाथ'वाखै आरो माखासे आदार जादों माखासेया गाइखेर जादों मासे जाखांनानै गेरला उन्दुबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय।